बिथांमोननि सिमां थांखि लानाय बेल' नङा नाथाय जोङो बिथांमोननि बे एंगेजमेन्ट सेरेमनियावहाय इसोरनि मोनसे गेदेरथार पारपस जि थांखि दङ बे थांखिखौ जागायजेननायावहायसो जोङो दिनै बाहागो लादों आरो बे थांखियाहाय आफा इसोरनि अननायजों जाफुंगोन होननानै जोङो बेखौनो दिनै मिजिंथिदों आरो बेखौनो जोङो दिनै इसोरनियाव जोङो बिगोन दिनै एंगेजमेन्ट सेरेमनि होनना बुङोब्ला जोङो दिनै बेयाव मोननै पार्टिनिबो मोनसे डिक्लेरेसनखौ जोङो खोनागोन आरो जोङो गनायनानै लागोन सासे सेंग्रा आरो सिख्लायाहाय डिक्लेयार खालामगोन आङो नैबे सेंग्राजों हाबा जानो थांगासिनो दङ आङो दिनैनिफ्राय सिंगोल नंलिया आरो आङो बेखौनो आंनि जिउ जोबजासिम आंनि जिउनि लोगोरि होननानै आङो गनायनानै लागोन बे बाथ्राखौ दिनैनिफ्राय बिथांमोना गाव गावसोरनि गोसो होनायजों मान होलायनायजों दिनै बिथांमोना फोरमायगोन आरो बेखौनो सासे गियानि मानसिया बुंदों सिजन अफ बिल्डिं मोनसे सोमोन्दोखौ लुखांनायनि मोनसे बोथोर दिनैनिफ्राय लानानै हाबा जानायसिम बिथांमोना गाव गावसोरनि सोमोन्दोखौ लानानै लुखांगोन मानो होनब्ला दिनैनिफ्राय बिथांमोना मोनसे थांखियाव हाबगोनखाय बे थांखिखौ बिथांमोना गायसनगोन आरो बे सिजनखौ गायसननायावहाय बिथांमोना इसोरखौ लानानै बिथांमोननि गासै हाबाखौ दिनैनिफ्राय मावजेननो नांगोन बेनो इसोरनि थांखि आरो इसोरनि इस्साया बेनो दिनैनिफ्राय बिथांमोना गाव गावसोरनि पार्सनेल जिबनावहाय जेसेबांखिनि गावनि भाइ बाहागो न'खरनि दङमोन बिथांमोनजों लोगोसे बे जाय सुबुंखौ गाव गावनि आंगो होननानै बिथांमोना सायख'नानै लादों बेनि थाखायबो इसोरनियाव बिफानाय इसोरनियाव बेखौबो लाफानाय आरो दिनैनिफ्राय आङो बे मानसिजों बे सुबुंजों आङो हाबा जागोन होननानै आरो बांसिनहै गोथौयै दिनैनिफ्राय बिथांमोना मोनसामनि थाखाय दिनैनिफ्राय हास्थायगोन आरो बिथांमोना बेखौनो हास्थायगोन दिनै बे मानसिखौ बा बे सुबुंखौ इसोरा आंनि लागै जगायबाय इसोरा आंनो गथायबाय आरो आङो दिनै बिथांखौ गोथौयै मिथिनायनि गेजेरजों आङो बिथांजोंनो आंनि भबिष्यतखौ आङो दिनै लुखांगोन आरो बेखौ लुखांनायावहाय आफा इसोरा बिथांमोनखौ हेफाजाब होगोन बेखौ जोङो मोनथाम बाहागोआव जोङो राननो हायो बोरैहाय बे सिख्ला आरो सेंग्रायाहाय गाव गावसिनि सोमोन्दोखौ गोरा खालामनो हायो जेरै जोङो बोसोन बिजाबनि 3:5 आरो 6 सिरिखौ जोङो फरायो बेवहाय बुंदों गोसो मानिजों फोरबोनियाव बरसा खालामदो नोङो गावनि मिथिनानै बरसा खालामनो नाङा मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसोखांनानै मावदो बेनो नोंथारगौ लामाखौ नोंनो दिन्थिगोन दिनै बिथांमोना गनायलायगोन दिनै बिथांमोना नाजावलायगोन बेनो आंनि भबिष्यतनि लोगोरि आरो दिनै बिथांमोना बेखौहाय गाव गावसोरनि इच्छायाव नङा नाथाय इसोरनि इच्छायाव गथायनांगौ बेखौ इसोरनि बायखौ दिनै बुंदों जोङो इसोरखौ नागारनानै गावनि इच्छायाव सोलियोब्ला गावनि इच्छा बायदि जोङो थाङोब्ला गोबां समाव जोङो सौफैनो हागौ नाथाय गावनि इच्छाखौ इसोरनि इच्छाजों रुजुयोब्ला बा इसोरनो जोङो गथायोब्ला बेयाव माब्लाबाबो सौफैनाय गैया मानो होनब्ला इसोरा जेब्लायबो गावनि फिसाफोरनि मोजांखौ हामजायो मानो होनब्ला बेजोंनो इसोरनि थांखिया जाफुंगोन बेनिखाय नोंथांमोननि जि थांखि दङ आङो बुंदों दिपा आरो बिगार नोंथांमोना दिनैनिफ्राय नोंथांमोननि थांखिखौ गाव गावसोरनि नङा नाथाय इसोरनि थांखि होननानै नोंथांमोना इसोरनो गथायनांगोन आरो जेसेबांखिनि नोंथांमोना न'खर जानायनि थाखाय दिनै सिन्था खालामदों थामथिम जादों बेखौ इसोरनि इच्छा इसोरनि बसायावसो दिनै नोंथांमोना लाखिनांगोन दिनैनिफ्राय नोंथांमोना सोलोंनांगोन न'खर लुखांनाय न'खरखौ थिसननाया माबायदि जागोन आरो बेखौ खालामनोब्ला नोंथांमोना गावजों गाव
मोनसे फोथायनाय जिबनखौ नोंथांमोना लाखिनो नांगोन पिलार अफ ट्रास्ट बेखौ नोंथांमोना दिनैनिफ्राय गायसननो नांगोन जि पिलारा जि खुन्थाया नोंसोरनि फोथायनायखौ नोंसोरनि बिसास खालामनायखौ गोग्गोम आरो गोहोगोरा खालामगोन आरो बे खुन्थाया माब्लाबाबो सिमाव जानाय नङा बा बुख्रु जानाय नङा जेब्ला नोंथांमोना बे खुन्थाखौ इसोरनियाव आरजजों इसोरनियाव बरसाजों आरो इसोरनि थांखि इच्छाया बेखौ गायसनगोन दैमारि नोङो रिपा दैमारिजों गोथार हाबा लानो गोसो खालामदोंना आरो हाबा खालाममारगोन होननानै समाय लादोंना जोङो बिगारनिफ्राय खोनाबाय दिनै बिथाङा खोथा होदों बिथाङा गमामायनो गोसो खालामदों आरो मिस रिपा सिंथनखौनो हाबा लामारगोन होननानै खोथा होबाय मिस रिपा दैमारिया मिस बिगार दैमारिजों हाबा लानो गोसो खालामदोंना आरो हाबा लामारगोन होननानै समाय लादोंना मिस रिपा दैमारियाबो दिनै खोथा होदों मिस्टार बिगार दैमारिखौ बिथाङा गमामायनो फसायदों आरो बिथांजोंनो हाबा जामारगोन होननानै खोथा होदों बेनिखायनो फै जोङो दानो बे समावहाय बिथांमोना गोसो होलायनायखौ खोनाबाय आरो न'खरनिफ्राय मायाबाफोर बिथांमोननि थाखाय सिन सुरुफोर लाबोदोंब्ला बे समाव बे सिनफोरखौ बिथांमोननो गथायनो बा बिथांमोनखौ गनायना लानो थाखाय आङो बे हाबाफारिखौ बिथांमोननो गथायनाय जाबाय बेनिखायनो बिथाङा दिनै बिथांखौ बिहामजो महरै बरायनानै लाबाय दायो हिनजावसाथिंनिफ्राय हौवासाखौ बिथांमोना बरायगोन Karena apa isu nengni bisa sanai jai bisa sania dininiफ्राय apa हाबा जानायनि थाखाय थांखिम जाबाय फोरबो apa रिपा दैमारि आरो लोगोसे बिगार दैमारि बे सानै नोंनि फोथायसुलि बिसाफोरनि जिबनाव नोङो थाजाबदो नोङो हेफाजाब खालाम बिथांमोननि गासैबो मावनायाव थाबायनायाव सोलोंनायाव नों आफा इसोरा मदद खालाम बिथांमोननि नों आफा इसोरखौ लानानै जिउ खुंनायाव अरायबो बिथांमोनखौ हेफाजाब खालाम सुथुर सितान मोदाया बिथांमोननि गोसो गोरबोखौ माब्लाबा समाव फोरबो आफा रोखा खालामनो हागौ माब्लाबा समाव बिफा बिहाव जागोन आरो खैनानि बिमा बिखुनजो जागोन Bani Bisazla ini jangan main Penani Bidanau Ibu bikunjut, Mirza. Kamu apa? Ini mana? Ayo coba lah, salting. Jauh.
आंनि साथि आरो नैबेखौ मा जागोन नोङो माबा गुमै जासिगोन बे हानो बेबो Apa? Ayo nu talang badai. Ibu, kena ibu. Kau kena lagi. Balik, ambil balik. Shanti. Sudah angin zaman Shanti ada. Saya kalau belum saja. Dua makan lepas tu macam mana? Saya mau dicatat ke London. Dia buat Shanti ni. Ni kami kumsa kenapa? Apa jadi kan? Tahu tak? Lebih kumsa kan? Siapa orang ya? Kumsa kan? Sebenarnya ya, kumsa kan? Sini berarti kumpulan lain apa? Di baju di gudang apa? Nih, bisa kan dengan? Kamu selesai berarti kopi kumpulan apa? Kopi kumpulan. Kamu kasih kan? Kamu jaga. Kamu jaga. Abu kasih ni kak? Abu. Di belakangnya ada. Kebiau tak ni. Jangan diri, ada lah. Yang ini dah biasa ni. Kebiau tak nak tak. Ini dia macam ni. Kami kumui. Bahar pun ni. Bahar pun thang ba. Kita kumui ni. Kumui yang kumui ni. Gimana? Orang ini tadi gimana ni? Itu mana kan? Ya udah kita. Jangan tu lagi. Ini kena apa macam kan? Kumui. Dah tadi salam ni. Ini dah ni pasui, dah pasui. Jadi kau tu kumui kan? Ini biasa kita kita. Kita mahu nak cari lagi ni. Cari ni. Palu pernah talang macam itu. Makam berapa tu mana cepat. Ada kita ni. Dia usah ni frame mana frame bang usah saya. Ini angin bihau. Mengapa usah kenapa kita? Ibu ni siapa sah? Neng jauh sah. Kena di benang dah sikit. Kau yang beli ya? Oh begini. Ini biar dah pun ni, dah udah pun ni tak lari. Kumai. Angin dia. Angin bapa. Kumai. Jauh dah bisa. Jadi bro, dia angin. Abu. Abu dah sini. Ni abu angin abu. Yang ni timap sini. Kita mandi dah sini bray. Dia kelai lah, itu sana kita. Ni abu. Ini kumpulan ni. Betul betul ni. Ya, abu ni satu. Mana? Di mana? Di turun ke? Jauh jangan. Saya bisa mati kita ni ya. Ini dia. Dah, apa ni ada salah. Lagi mama macam ni. Di kumpulan jangan. Kumpulan. Di ada. Bihau dah sikit. Dia kebab di kumpulan ni ngah kan tak? Kami ni presiden. Apa buat? Ni per. Di bawah seksikan. Abu tak? Ini memang pak. Kami ni sekretari lembaga saya ada di Selani ada di Salah. Bumui. Ada ini, itu baik.
Kayak seperti sekretari, Milan sekretari. Lalu kami deh, kami माबाया आंनि फिसाला मेनेजार सिंनिखौ आं गामाय जायो बियो पालक लोगोसे नैबे आंनि फंबाय जायो एसिस्टेन्ट पालक बेखौ नोङो बेयाव जागोन नैबे महिलानि सेक्रेटारि नैबे आब' बेनो जागोन महिलानि बोसोनगिरि जागोन आगान हिन्जाव बाजै आरो नैबेखायनो बाजै जागोन आदानि फिसाजो आरो नैखो बिखुनजो जागोन आंनि बिखुनजो बियो नैखो बाजै जागोन आदानि फिसाजो आंनि आदैनि फिसाजो आब' आंनि बेखौबो बिखुनजो जागोन आब' होनदोंना नैबे बेयाव जागोन आदानि आदा जाबाय दरानि बिफा आरो बिहाव जासिगोन आरो मेन गाहाया बेयो आरो बिनि उनाव बिहाव जागोन आरो दरानि मादै बिहाव जागोन बिखुनजो सरि बिमादै बेखौ बिहाव जागोन मम्मी बेबो बिमादै बिखुनजो जागोन आबेल बिमाय बेखौबो बिहावानो जासिगोन बेनि उनाव अमर बेखौबो बिखुनजो जागोन बेवाय जागोन आरो मादै bukan salah gitu dia banyak di video kan gitu kan gimana 순이 저벨라 저벨라 좋잖아
Gitu guys. Daya Astamkan बिथाङानो बिगियाननि रोखोमै जागोन आरो बिथांमोना बाथ्रा बुंनानै दिनैनिफ्राय जोङो माने बियाय जालायबाय आरो हेन्डसेक लानानै गोबां संलायनानै बे सिना जोंहा केमेरामेनफोरा आजु जाखा मेन होननासो बे दे बुंलायदो आं फागि लिङोमोन दिनैनिफ्राय बियाय जाबाय बियाय खनाय जाबाय आङो Udah biasa banget nih. Pagi linglai bener. Ini nih pagi semenjak gila. Gila biasa. Lampu tuh kamu gila. Gila lampu kita gila. Selain lain hal ada. Eh di Indonesia, saya masuk juga.